सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दालाय आरो दखरा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि एलपि स्कुलाव, एमइ स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों। आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां एलपि, एमइ, हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ। सान्तिपुर दालाय एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन। दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम, सोलोंथाइ लानांगौनि सम आरो बे बैसोआ जि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव, बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर, एक्टिभफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो। जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, जानला मोनला जायगायाव बेरायहैनाय, खाना जानाय आरो गुबुन गुबुन मालाबा एन्टि ससियेल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि फरायनाया बा फिउचार केरियारा खुनु बदे जिरेल जाया, बेखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ साफ्रोमखौबो सोलोंथाइनि परिबेसजोंनो दोनबाय थानायनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ एबसुआ लानाय जादों। गुबैयै जोङो मोनथाम साबजेक्टखौ गुरुत्त होनाय जादों। मानोना जोंनि चिरां जिल्लाया बिखेखै जोङो रिमट एरियायाव दङ आरो दिनै जों नुदों जोंनि सरकारि स्कुलफ्राव नांगौ रोखोमनि जि साबजेक्टफोरनि फोरोंगिरि, स्पेसियेलि इंलिस साबजेक्टनि फोरोंगिरि, मेथ्सनि फोरोंगिरि, जेनेरेल साइन्सनि फोरोंगिरि, बे आयदाफोरनि फोरोंगिरिया गोबां गभमेन्ट स्कुलावनो जोङो सर्टेज जानायखौ नुदों। बेनिखायनो बियो दिनैनि दिनाव जिहेथु मोनसे गुरुत्तपूर्ण साबजेक्ट, बे साबजेक्टखौनो जों नोजोर होनानै स्पेसियेलि फोरोंनायनि जि थांखि बा हाबाफारि बेखौ दिनैहाय लानाय जादों एबसु साइड। आरो सान्तिपुर हाथिजा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आरो बेयावनो नुजानो हानाय सान्तिपुर, बेयावनो नुजानो हानाय फिन खेबसेबाव बेयाव फंबाय बिनानाव फरायसुलाफोरनिसिम आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिबाय। मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम 7 मिनिट जाबाय। बाजारखौ मायाव नोंसोर हाथायाव फैना फरायो नामा? थाबायनो गोजान एकदम नाथिगेरानिफ्राय, सान्तिपुर, दालगुरिनिफ्राय जों खिन्थु न'आव उन्दुबासो शपिं बानायो बिसियाव। एडिडास नांगौ, पुमानि नांगौ, गासिबो जों मोजांखौ जों मबाइलाव मोननाय। दा बिदि जुगाव लेबार होनाया जानानै बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि आरो सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया लोगो बिथांमोन आरो सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय।
चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दालाय आरो दख'रा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों। आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां एलपि एमइ हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ। सान्तिपुर दालाय एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन। दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम सोलोंथाइ लानांगौनि सम आरो बे बैसोआ जि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर एक्टिभफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो। जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, जानला मोनला जायगायाव बेरायहैनाय, खाना जानाय आरो गुबुन गुबुन मालाबा एन्टि ससियेल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि फरायनाया बा फिउचार केरियारा खुनु बदे जिरेल जाया बेखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ साफ्रोमखौबो सोलोंथाइनि परिबेसजोंनो दोनबाय थानायनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ एबसुआ लानाय जादों। बाव गुबैयै जोङो मोनथाम साबजेक्टखौ गुरुत्त होनाय जादों। मानोना जोंनि चिरां जिल्लाया बिखेखै जोङो रिमट एरियायाव दङ आरो दिनै जों नुदों जोंनि सरकारि स्कुलफ्राव नांगौ रोखोमनि जि साबजेक्टफोरनि फोरोंगिरि, स्पेसियेलि इंलिश साबजेक्टनि फोरोंगिरि, मेथ्सनि फोरोंगिरि, जेनेरेल साइन्सनि फोरोंगिरि, बे आयदाफोरनि फोरोंगिरिया गोबां गभमेन्ट स्कुलावनो जोङो सर्टेज जानायखौ नुदों। बेनिखायनो बियो दिनैनि दिनाव जिहेथु मोनसे गुरुत्तपूर्ण साबजेक्ट, बे साबजेक्टखौनो जों नोजोर होनानै स्पेसियेलि फोरोंनायनि जि थांखि बा हाबाफारि बेखौ दिनैहाय लानाय जादों एबसु साइड। आरो सान्तिपुर हाथिसा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आरो बेयावनो नुजानो हानाय सान्तिपुर बेयावनो नुजानो हानाय बेयाव फंबाय बिनानाव फरायसुलाफोरनिसिम आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिबाय। मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम 7 मिनिट थाबाय। बाजारखौ मायाव बानायनोसो हाथायाव फैना बानायो नामा? थाबायनो गोजान एकदम मानसि गेलानिफ्राय सान्तिपुर दालगुरिनिफ्राय जों खिन्थु न'आव उन्दुबासो शपिं बानायो बिसियाव। एडिडास नांगौ, पुमानि नांगौ, गासिबो जों मोजांखौ जों मबाइलाव नांगौ अनलाइन। दा बिदि जुगाव लेबार होनाया बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि आरो सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया लोगो बिथांमोन आरो सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दालाय आरो दख'रा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ
जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां LP ME हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ। सान्तिपुर दालाइ एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन। दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम सोलोंथाइ लानांगौनि सम आरो बे बैसोआ जि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर एक्टिभफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय जानला मोनला जायगायाव बेरायहैनाय खाना जानाय आरो गुबुन गुबुन मालाबा एन्टि ससियेल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि फरायनाया बा फिउचार केरियारा खुनु बदे जिरेल जाया बेखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ साफ्रोमखौबो सोलोंथाइनि परिबेसजोंनो दोनबाय थानायनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ एबसुआ लानाय जादों। गुबैयै जोङो मोनथाम साबजेक्टखौ गुरुत्त होनाय जादों मानोना जोंनि चिरां जिल्ला बिखेखै जोङो रिमट एरियायाव दङ आरो दिनै जों नुदों जोंनि सरकारि स्कुलफ्राव नांगौ रोखोमनि जि साबजेक्टफोरनि फोरोंगिरि स्पेसियेलि इंलिश साबजेक्टनि फोरोंगिरि मेथ्सनि फोरोंगिरि जेनेरेल साइन्सनि फोरोंगिरि बे आयदाफोरनि फोरोंगिरिया गोबां गभर्नमेन्ट स्कुलावनो जोङो सर्टेज जानायखौ नुदों। बेनिखायनो बियो दिनैनि दिनाव जिहेथु मोनसे गुरुत्तपूर्ण साबजेक्ट बे साबजेक्टखौनो जों नोजोर होनानै स्पेसियेलि फोरोंनायनि जि थांखि बा हाबाफारि बेखौ दिनैहाय लानाय जादों एबसु साइड। आरो सान्तिपुर हाथिजा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आरो बेयावनो नुजानो हानाय सान्तिपुर बेयावनो नुजानो हानाय बेयाव फंबाय बिनानाव फरायसुलाफोरनिसिम आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिबाय। मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम 7 मिनिट थाबाय। बाजारखौ मायाव नोंसोर हाथायाव फैना फरायो नामा थाबायनो गोजान एकदम मानसि गेलानिफ्राय सान्तिपुर दालगुरिनिफ्राय जों खिन्थु न'आव फैबासो शपिं बानायो बिसियाव एडिडास नांगौ पुमा नांगौ गासिबो जों मोजांखौ मबाइलाव अनलाइन दा बिदि जुगाव लेबार होनाया बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि आरो सान्तिपुर दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया लोगो बिथांमोन आरो सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दालाइ आरो दखरा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि LP स्कुलाव ME स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां LP ME हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ।
सान्तिपुर दालाय एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन। दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम, सोलोंथाइ लानांगौनि सम आरो बे बैसोआ जि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव, बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर एक्टिभफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो। जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, जानला मोनला जायगायाव बेरायहैनाय, खाना जानाय आरो गुबुन गुबुन मालाबा एन्टि ससियेल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि फरायनाया बा फिउचार केरियारा खुनु बदे जिरेल जाया, बेखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ साफ्रोमखौबो सोलोंथाइनि परिबेसजोंनो दोनबाय थानायनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ एबसुआ लानाय जादों। बाव गुबैयै जोङो मोनथाम साबजेक्टखौ गुरुत्त होनाय जादों। मानोना जोंनि चिरां जिल्लाया बिखेखै जोङो रिमट एरियायाव दङ आरो दिनै जों नुदों जोंनि सरकारि स्कुलफ्राव नांगौ रोखोमनि जि साबजेक्टफोरनि फोरोंगिरि, स्पेशेलि इंलिश साबजेक्टनि फोरोंगिरि, मेथ्सनि फोरोंगिरि, जेनेरेल साइन्सनि फोरोंगिरि, बे आयदाफोरनि फोरोंगिरिया गोबां गभर्नमेन्ट स्कुलावनो जोङो सर्टेज जानायखौ नुदों। बेनिखायनो बियो दिनैनि दिनाव जिहेथु मोनसे गुरुत्तपूर्ण साबजेक्ट, बे साबजेक्टखौनो जों नोजोर होनानै स्पेशेलि फोरोंनायनि जि थांखि बा हाबाफारि बेखौ दिनैहाय लानाय जादों एबसु साइड। आरो सान्तिपुर हाथिसार गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आरो बेयावनो नुजानो हानाय सान्तिपुर, बेयावनो नुजानो हानाय खेबसेबाव बेयाव फंबाय बिनानाव फरायसुलाफोरनिसिम आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिबाय। मुंख्लं जाखांबाय बिथांमोननिसिम 7 मिनिट थाखाय बाजारखौ मायाव बानायनोसो हाथायाव फैना बानायो नामा? थाबायनो गोजान गोजान एकदम मानसिगेरानिफ्राय सान्तिपुर दालगुरिनिफ्राय जों खिन्थु न'आव फैबासो शपिं बानायो बिसियाव। एडिडास नांगौ, पुमानि नांगौ, गासिबो जों मोजांखौ मबाइलाव फरायनाय। दा बिदि जुगाव लेबार होनाया बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि आरो सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया लोगो बिथांमोन आरो सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्तिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्तिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दालाय आरो दख'रा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि एलपि स्कुलाव, एमइ स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों। आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां एलपि, एमइ, हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ। सान्तिपुर दालाय एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन। दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम, सोलोंथाइ लानांगौनि सम
आरो बे बैसोआ दि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर एक्टिभिफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय जानला मोनला जायगायाव बेरायहैनाय खाना जानाय आरो गुबुन गुबुन मालाबा एन्टि ससियेल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय बेखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि फरायनाया बा फिउचार केरियारा खुनु बदे जिरेल जाया बेखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ साफ्रोमखौबो सोलोंथाइनि परिबेसजोंनो दोनबाय थानायनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ एबसुआ लानाय जादों बाव गुबैयै जोङो मोनथाम साबजेक्टखौ गुरुत्त होनाय जादों मानोना जोंनि चिरां जिल्ला बिखेखै जोङो रिमट एरियायाव दङ आरो दिनै जों नुदों जोंनि सरकारि स्कुलफ्राव नांगौ रोखोमनि जि साबजेक्टफोरनि फोरोंगिरि स्पेसियेलि इंलिश साबजेक्टनि फोरोंगिरि मेथ्सनि फोरोंगिरि जेनेरेल साइन्सनि फोरोंगिरि बे आयदाफोरनि फोरोंगिरिया गोबां गभर्नमेन्ट स्कुलावनो जोङो सर्टेज जानायखौ नुदों बेनिखायनो बियो दिनैनि दिनाव जिहेथु मोनसे गुरुत्तपूर्ण साबजेक्ट बे साबजेक्टखौनो जों नोजोर होनानै स्पेसियेलि फोरोंनायनि जि थांखि बा हाबाफारि बेखौ दिनैहाय लानाय जादों एबसु साइड आरो सान्थिपुर हाथिसा गुदि फरायसुला आफादनि आरो बेयावनो नुजानो हानाय सान्थिपुर बेयावनो नुजानो हानाय खेबसेबाव बेयाव फंबाय बिनानाव फरायसुलाफोरनिसिम आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिबाय मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम 7 मिनिट जाबाय बाजारखौ मायाव नायनोसो हाथायाव फैना फरायो नामा थाबायनो गोजान एकदम मानसि गेरानिफ्राय सानथिपुर दागोनिफ्राय जों खिन्थु न'आव उन्दुबासो शपिं बानायो बिसियाव एडिडास नांगौ पुमानि नांगौ गासिबो जों मोजांखौ मबाइलाव जों फरायनाय दा बिदि जुगाव लेबार होनाया बरायनानै लाग्रोबाय दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया लोगो बिथांमोन आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों चिरां जिल्ला सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो दालाय आरो दखरा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां एलपि एमइ हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ सान्थिपुर दालाइ एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम सोलोंथाइ लानांगौनि सम आरो बे बैसोआ दि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर एक्टिभिफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय उन्दै बैसोआव हाबा जानाय जानला मोनला जायगायाव बेरायहैनाय खाना जानाय
आरो गुबुन गुबुन मालाबा एन्टि ससियेल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि फरायनाया बा फिउचार केरियारा खुनु बदे जिरेल जाया बेखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ साफ्रोमखौबो सोलोंथाइनि परिबेसजोंनो दोनबाय थानायनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ एबसुआ लानाय जादों। गुबैयै जोङो मोनथाम साबजेक्टखौ गुरुत्त होनाय जादों। मानोना जोंनि चिरां जिल्लाया बिखेखै जोङो रिमट एरियायाव दङ आरो दिनै जों नुदों जोंनि सरकारि स्कुलफ्राव नांगौ रोखोमनि जि साबजेक्टफोरनि फोरोंगिरि स्पेसियेलि इंलिश साबजेक्टनि फोरोंगिरि, मेथ्सनि फोरोंगिरि, जेनेरेल साइन्सनि फोरोंगिरि, बे आयदाफोरनि फोरोंगिरिया गोबां गभर्नमेन्ट स्कुलावनो जोङो सर्टेज जानायखौ नुदों। बेनिखायनो बियो दिनैनि दिनाव जिहेथु मोनसे गुरुत्तपूर्ण साबजेक्ट, बे साबजेक्टखौनो जों नोजोर होनानै स्पेसियेलि फोरोंनायनि जि थांखि बा हाबाफारि बेखौ दिनैहाय लानाय जादों एबसु साइड। आरो सान्थिपुर हाथिसा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आरो बेयावनो नुजानो हानाय सान्थिपुर बेयावनो नुजानो हानाय फिन खेबसेबाव बेयाव फंबाय बिनानाव फरायसुला फरायसुलिफोरनिसिम आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिबाय। मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम 7 मिनिट जाबाय। बाजारखौ मायाव बानायनोसो हाथायाव फैना बानायो नामा? थाबायनो गोजान गोजान एकदम मानसिगेरानिफ्राय सान्थिपुर दालगुरिनिफ्राय जों खिन्थु न'आव उन्दुबासो शपिं बानायो बिसियाव एडिडास नांगौ, पुमानि नांगौ, गासिबो जों मोजांखौ मबाइलाव अनलाइन। दा बिदि जुगाव लेबार होनाया बरायनानै लाग्रोबाय। दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया लोगो बिथांमोन आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दालाइ आरो दख'रा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि एलपि स्कुलाव, एमइ स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों। आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां एलपि, एमइ, हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ। सान्थिपुर दालाइ एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन। दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम, सोलोंथाइ लानांगौनि सम आरो बे बैसोआ दि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव, बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर एक्टिभफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो। जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, जानला मोनला जायगायाव बेरायहैनाय, खाना जानाय आरो गुबुन गुबुन मालाबा एन्टि ससियेल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि फरायसाफोरनि फरायनाया बा फिउचार केरियारा खुनु बदे जिरेल जाया बेखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ साफ्रोमखौबो सोलोंथाइनि परिबेसजोंनो दोनबाय थानायनि उद्देश्यजों बे हाबाफारिखौ एबसुआ
लानाय जादों। बाव गुबैयै जोङो मोनथाम साबजेक्टखौ गुरुत्त होनाय जादों मानोना जोंनि चिरां जिल्ला बिखेखै जोङो रिमट एरियायाव दङ आरो दिनै जों नुदों जोंनि सरकारि स्कुलफ्राव नांगौ रोखोमनि जि साबजेक्टफोरनि फोरोंगिरि स्पेसियेलि इंलिश साबजेक्टनि फोरोंगिरि मेथ्सनि फोरोंगिरि जेनेरेल साइन्सनि फोरोंगिरि बे आयदाफोरनि फोरोंगिरिया गोबां गभर्नमेन्ट स्कुलावनो जोङो सर्टेज जानायखौ नुदों। बेनिखायनो बियो दिनैनि दिनाव जिहेथु मोनसे गुरुत्तपूर्ण साबजेक्ट बे साबजेक्टखौनो जों नोजोर होनानै स्पेसियेलि फोरोंनायनि जि थांखि बा हाबाफारि बेखौ दिनैहाय लानाय जादों एबसु साइड। आरो सान्थिपुर हाथिसा गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आरो बेयावनो नुजानो हानाय सान्थिपुर बेयावनो नुजानो हानाय फिन खेबसेबाव बेयाव फंबाय बिनानाव फरायसुलाफोरनिसिम आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिबाय। मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम 7 मिनिट जाबाय। बाजारखौ मायाव नायनोसो हाथायाव फैना बानायो नामा थाबायनो गोजान गोजान एकदम मानसिगेरानिफ्राय सान्थिपुर दालगुरिनिफ्राय जों खिन्थु न'आव उन्दुबासो शपिं बानायो बिसियाव एडिडास नांगौ पुमानि नांगौ गासिबो जों मोजां मोजांखौ जों मबाइलाव फरायनाय दा बिदि जुगाव लेबार होनाया बरायनानै लाग्रोबाय दा दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारि आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मावथिफारिया लोगो बिथांमोन आरो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै फोरोंथाइ बादाखौ खुंफुंदों। भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय सान्थिपुर गोजौ फरायसालियाव गोलोम बोथोरनि बेसेन नाङि फोरोंथाइ बादाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। फरायसा आफादनि सोद्रोमा दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां सानसुमैगिरिफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। दालाइ आरो दख'रा एबसुखौ जोङो बिथोन हरदों जे गोलोम बोथोर दानसे बे समाव जोंनि LP स्कुलाव ME स्कुलाव आरो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जाहाथे फरायनाय बिथिं दावगानो थाखाय आरो फरायसाफोरखौ फरायनायजों सोमोन्दोखौ लाखिबाय थानांगौनि थाखाय जे फ्रि कचिं क्लास खालामनो थाखाय कचिं केम्प खालामनाय जाथों होननानै बिथोन हरनाय जादों। आरो बे लेखायै दिनै जिल्लानि सिङाव गोबां LP ME हाइ स्कुलफ्राव अलरेडि जागासिनो दङ। सान्थिपुर दालाइ एबसुआ दिनैहाय जागायजेनबाय आरो बिथांमोना बे मासखौ जोबजासिम लाबाय थागोन। दा बेवहाय जोंनि नोजोरा बेनो जे गोलोम बोथोरनि दानसे सम बन्द मोनबाय होननानै जोंनि फरायसाफ्रा गोबां समावनो गावसिनि जि फरायनांगौ सम सोलोंथाइ लानांगौनि सम आरो बे बैसोआ जि बेसेन गोसा मोनसे सम मानसिनि जिबनाव बेखिनि बाथ्राखौ बुजियालासिनो माने गावसिनि गोनांथि गैयै माखासे खामानिफोर एक्टिभिटिफोरजों समखौ नागार हरनायखौ जों नुयो। जायनि थाखाय बेबायदि बैसोनि गथ'फोरा माने निसा जातीय बुस्थुजों सोमोन्दो थानाय उन्दै